हेलौ आदैमोन दुखुनांथावना आं नोंथांमोननो तारिख हरनो हायाखै सोरनाव बेसे मा तारिखआव थांगोन आं दासिमबो तारिख बरनना हरनो हायाखै गोबां मानसि दङ माने थांस्लाबनो हायाखै जेरावबो बेफोरबायदि जाना दं आरो बैसागु जाबाय नालाय दा बेमारि सिरियासब्लाबो थांनो हायाखै जाहैदों सिगांनिनो मानसि दङ नायख'नो हायाखै आं दाबो दा बिनि थाखाय आं नोंथांमोननो बे भिडिअखौ शेयार खालामबाय आं हरगोन गाबोन बा समफोर सोर मा तारिखआव सोर मा तारिखआव मोनगोन आंखौ आं गाबोन बा समफोर हरनाय जासिगोन आरो बैसागुनिबो नै माने फुरा सप्तासेखौ माने थानाय जाबाय माने थांनाय रबिबार सुनिबारनिफ्रायनो फुरा दिनैहालागै नै दङ माने थांनो हायाखै दिनैसो न'से थांग्रोदों फार्स्ट बिनि थाखाय आं नोंथांमोननो आं डेटखौ बानायना हरसिगोन डेटखौ मोनगोन फनाथ' नै फैगासिनो दं र' आं डेटखौ हरगोन आरो दा गोदान जाय मानसिया हरदों आंखौ माने बुकिं खालामहरदों जाय मानसिया बुकिं खालामना दोनहरदों खिन्थु 15 दिननि उनावसो मोनगोन आं बेखौ बुंखाबाय थेवबो नायनो जिमान फार्स्ट थाब बरननो हायो आं बेखौ नायगोन नोंथांमोननो आङो डेटखौ माने हरगोन बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ जनायहरबाय जाहाथे बयनिबो न'खरा मोजां जायो बयनिबो न'खरनि बेमारा हामो आरो सोरबा फाग्ला जानाय आंगा जानाय सोरबा माने बेंग्रा जालांनाय जों बेफोरखौबो फाहामनानै होजोबगोन न'खरनि मानसिफ्रा कन्टेक्ट खालामनानै जगाजग खालामब्लानो एड्रेस हरनानै नायग्रोहरनांगौ एड्रेस हरनानै नायग्रोयोब्ला मा जादों जों बेखौ खिन्थानानै बिनि उनाव जगारा मा नांगौ आं बेखौ लिरनानै हरनाय जायो बिनि उनाव नोंसोरो बुकिं खालामहरबानो जाबाय बुकिं खालामनायनि उनावसो मोनगोन दा नै आं बेखौनो नोंथांमोननो खिन्थाबाय थायो जाहाथे खुनु बेमार हामैनि खोथायानो गैया मानसिनि लेथा गैयाब्ला डक्टरा फाहामनो हायो बेमार जानायखौ आरो मानसिनि लेथा थायोब्ला जिमान डक्टरा सिकित्सा खालाम खुनु बेमारा फाहामनो हाया मानसिनि लेथा थायोब्ला खुनु दिन बेमार हामा आरो किसुमान मानसिया सिरियास जाथारबाबो डक्टरा मा होनो मिथिबायना बेमारानो गैया गोबां मानसिनाव सोमजिगासिनो दं सोलिगासिनो दं जोंखौ जाय मानसिया मोननानै लेंहरदों बिसोरनि जिउआनो दान जादों गोदान जिउ मोनफिनदों गोबां मानसि बिदिनो फाहामबोगासिनो दं दासिमबो आरो फाहामलांबाय थागोन जायनो कानेक्ट खालामगोन जायनो हामनो लुबैगोन जादु मन्त्र खालामजानो बागोन जायनो माने जादु मन्त्रनिफ्राय गोजानाव थानो लुबैयो बिसोरो निस्सय आंखौ लिंहरगोन जगाजग खालामगोन निस्सय लिंहरनानै गावबागाव न'खरखौ मोजां खालामना लागोन जाहाथे जादु मन्त्र खालामनो हायै बियो गेरेन्टि बान्दा जायो खनसे लांनायनि उनाव खुनु मुलि फबफिननो हानाय गोहो गैया बानहरनो हानाय गोहो गैया बेफोरबायदिखौ जों इसोरनि अननायाव मावबोगासिनो दं नोंथांमोनहाबो मावना ला जाहाथे गावबागाव खुस्थिखौ मोननोबोला गावबागाव खुस्थिखौ दानजानो बादोंब्ला गोबां मानसियानो दानजायो गोबां मानसियानो नाजाब्लाबो जेबो इनकाम पार्टि खालामनो हाया धोन दौलत आरजिनो नोंनि खाफालाव दंब्लाबो बिसोरो नायनानै दानना होग्रोयो बिनि थाखायनो डेभेलप जानो हाया बिनि थाखायनो जौगानो हाया जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां मानसिया माने मा जादु मन्त्र खालामो जोंनि बर'नि गेजेरावसो बांसिन होननानै आं दा मिथिना मोनबाय थ' जोंनि बर'नि गेजेराव हिंसाया एसेयावनो जायो आरोना हिंसाया खोथा फंसेयावनो जायो आरो जाय मानसिया मोजां बे मानसिखौ माने बिराद गाज्रि नोजोरै नायो जोंनि बर' सुबुंनि गेजेराव जाय मानसिया सैथो बे खुनु दिन माने सैजाया जायो आरो माने जाय मानसिया गाज्रि बेफोरबायदि मानसिजोंसो बांसिन लोगोआव थायो जों आं नुनो मोनगासिनो दं नोंथांमोननो फोरमायगासिनोबो दङ जाहाथे रावबो जुदि बे खोथाखौ बुजियोब्ला बयबो जुदि बुजियोब्ला बुजिगोन नंगौना नङा आं बुंनाया
जाय मानसिया सैथो जुमाय लोङा मोजां खोथा बुंग्रा बे मानसिया लोगो गैया दे आदैमोन आं हले बुंखाबाय जाय मानसिया एकदम गियानाबो गाज्रि माने बिनि बुद्धियाबो गाज्रि आरो थगायनाबो जायो आरो बा गोदै गोदै बुंनोबो रोंगौ बेफोरबायदि मानसिया बिनि थाखायनो बिसोरजोंसो जोंनि बर' सुबुङा लोगो जायो नोंथांमोनाथ' नुखाबाय जाय मानसिया गाज्रि मानसि ससियेल मिडियायाव भाइरेल जायो नंखाय खोथा बुंनानै उल्थां फाल्थां नांलाय खमलाय जानाय देखायगोन बेफोरसो मोजां बेफोरखौसो भिउ फैया होमबा बेयावनो नोंथांमोना सिनायनो मोनो जोंनि बर' हारिनि माइन्डआ माने ब्रेना माने उल्थासो जाहाथे सैथो मोजांजों लोगो गैया आरो जाग्रा लोंग्रा जुमाय जाग्रा लोंग्राया लोगोआ जेरावबो जाय मानसिया जुमाय लोङा जाया बिस्रा लोगोबो गैया थ' आदैमोन बेखिनिखौनो बुंनानै दोनबाय जाहाथे जाय बुकिं खालामहरदों आंखौ जाहाथे इमान हाफादुरि जानाङा बेमारिया गोबां हाजार मानसि बेमारि दङ दा बिनि थाखायनो आं नोंथांमोनखौ बुंबाय आं डेटखौ गाबोन बा समफोर बयनोबो हरसिगोन बानायनानै थेंक इउ आदैमोन